खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 27 जुन 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गाव हारसिङै जेबो गोथों साननो रोंनाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानिखौ गुबुननि हेफाजाबजों मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, समाजाव मान मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोद रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआ रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायोब्ला मोजां अनसायनाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थानाय नङा। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन।
रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोसोनि साननाया देबार नांगोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, सोरजोंबा एना एनि जानो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ थि समाव अदेबानि मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ, मानहानि जानोबो हागौ, रांखावरियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे थासारि नुजागोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।